जायगायावनो दङ वाटार बडि सायावनो माने बे ड्रेन जिहेतु दङ ना ड्रेननि सायावनो बियो हटेला मा मोनसेयामोनथाय बै मोनसेयानो दङ जायखिजाया बै दैफोर इच्छा आराम लामासोमोन लामासोमोन बे लामा बेयाव बेसिनजों हटेला मा मोनसेमोन आं गुवाहाटी बेफोरो नालाय बिदि नङामोन जोंना न' दङमोन बिसोरो जावै जावै बेफोराव न' गोजासोमोन जावै जावै बै जिन्जारा ओरै ओंखारलांनो हानाय लामा दं ओमफ्राय दलंखौ बेसे बायदो बिसोरो मानि माबाजों सिमेन्टनि दं आच्छा बै हटेल लुनाय हायाबो बेबादि लागा मालिकनियाबो बिनो आजमलनियाबो बिनो आरो माबानियाबो बिनो आजमल लामाया सिनस'ना इसोरो गावसोरनि राजनितिनि मानसिफोरासो दं जयमलयनि लामा बनायबाय गोरानि लामा बनायबाय थारमाने बियो पाब्लिसिटि लामानि थाखाय दिगदार जानाय थारमाने निजिनि एखे डाइरेक्ट न'आव थांनाय लामा बारा सिफायाखै बारो गुरना हिर'गुरि इदिल'सो सिफायदो जोंनावनो बांसिन सिफायदो बैयाव रायलायफिनसै मोजाङै
Kak, kau kamu lagi sih kau. Jeli. Oh, hello. Ile gidiyor böyle. Mama tuh. Lang ba? Dari kumanuga lang. Buru ano yun? Sari? Dua mana tu mumi sipur? Siapa ni aku mana? Bayi apa ni yang? Aku namanya di sini. Tidak.